लोगोफोर भिडिअआ दिनै बारा इसिबां गोलाव नङा बेसिमानो लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै गाबोन नेक्स्टआव फैदोलाय गाबोननिया केकनिसो जागोन लोगोफोर आं दहाय खिन्थाखाबाय नोंथांमोननो केकनिसो जागोन होननानै गाबोन नोंथांमोना जों आंनि भिडिअखौ गाबोन नोंथांमोना नायफिननो हागोन जाय जाय केक बानायनाय नुवाखै बा सोलोंनो नागिरदों नोंथांमोना नायनो हागोन गाबोन आं केक बानायनायखौ माबोरै होयो मा होआ बेखौ नोंथांमोना नुगोन नायदो क'क्राझारनि सिख्लाफोरा एसेबो लाजिया पानि बेग नुब्लानो मम' बिगेरा बै सिख्लाया एसेबो लाजिया राङा देला नुब्लानो बिगुमै लोंगोरा आहा आंबोथ' खम नङा खुदुमनो होआबोला आंबोथ' खम नङा हाफ्रि खेबनो होआबोला फुल पेन्सिंनि बोराय फैसाखौ